आफादनिफ्राय बान्था होयो, बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों। आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनाखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि। आरो बेजों लोगोसे समेस्वरि ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी, बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुस्रि देबेन्द्रनाथ ब्रह्म, बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि, बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद माने एक्सपार्ट, जों जायखौ अस्ताद होननानै बुङो। प्रबननाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि, बिथाङा बिजनीनि, बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रेन्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनद वारि, सासे बिथाङा एसएस अफिसार, आगोलाव बिथाङा एडिसि जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंजों फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों थरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ माने बिमा गैया बिफा गैया, जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय award for securing highest marks in Bodo MIL in HSLC exam 2025 Shri Nayanmoni Bodo Tamulpur, बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी बाक्सा बिथांमोना। बे जाबाय जोंनि बान्थाफोर। आरो बेजों बान्थानि फिगारा जाहैबाय जोंहा रांसार थुनलाइ बान्थायाव जोंहा 10,000 थायो। थिग बिदिनो नैबे समेस्वरि ब्रह्म बान्थायावबो जोङो 10,000 होगोन। आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्थायावबो जोंहा 10,000 थायो। हाब्राघाट बान्थायाव जोंहा 10,000 थागोन। प्रबननाथ बरगयारि बान्थायाव 50,000 थायो। आरो राव सोलायनाय प्रमिला खाख्लारि ट्रेन्सलेसन बेवहाय 30,000 थागोन। बेनि अनगायैबो रामदास बसुमतारी सोलोंथायारि बान्थायाव बेयो 50,000 थागोन। फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बेवहायबो 50,000 दङ। आरो बेजों लोगोसे सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बेयावबो 50,000 दङ, बे थुलुंगाखां बान्था फरायसाफोरनि। आरो बेजों लोगोसे जाय फरायसाया माने बर' MIL आव हायार सेकेण्डारि माने थांनाय हायार सेकेण्डारि माने हाइ स्कुलाव 2025 बांसिन नाम्बार मोनदों बर' MIL आव, बेनो 10,000। आरो बेजों लोगोसे जोंहा हांमाश्री ब्रह्म थुनलाइयारि फरायसा बान्थानो 20,000 होनाय जायो। दा बे रोखोमनि माने जों बोरै हायो बान्थाखौ माने मोनहोनाय जायो।